Sar tini je borong manang sar ensi Debbarma Motha salangmani yagulo nangbot beni paithak mangnai phai sok bajak bobo hai kokosar namusong hambai media rokang जों tini cabinet minister ensi Debbarma Twimani Belaino जों खावो दुखु नांजाक तामनि हिंखांखाय बखरकसा चिन TIPRA सरकनि प्रथम सारिनि नेता जों छात्र जीवननि सिमि बबाय मालाय फैमानि 1976 बसुगनाव हा तै दफानि बागै सामुं थांनानै फोरोंनाय जोंनाव लामा फुंनाय जोंनाव मकल फियगनाय बनि बागै बतिनि 2009 नि सिमि सेपारेट स्टेट TIPRA लैंड सानै मुभमेंट खायफानो बनि सिगां जों बबायनो यापिरि बाक्सा पाल बाक्सा खा बाक्साखै खलायलाय फैमोन दिनै बथैमाबाय जों बेलायखायनो खाव दुखु नांजाक दिनै जों जोंनि दैलामरा डिस्ट्रिक्टनि बिसिङाव दूर to दूर कैंपेन खायनायनि प्रग्राम दंमानि गैयाबा मिया बथैमानि खानावै जों दूर to दूर प्रग्राम कैंसेल खाय मारिखा तामनि हिंखाय बहाय खरकसा प्रथम सारिनि नेता जेमन समाचारम त्रिपुरा हरिनाथ देबबर्मा नगेन्द्र जमातिया विजय रामखल बरक बायबाक्सा बरक जातीयतावादी आंदोलन खालायनाय फैमोन जों जोंनि बुंमा बुफा हिनै बनो जों संलाय फैयो छात्र जीवन पाई कर्म जीवन पाई ताबुक रिटायरमेंट जीवन बिनि लामा फुनुक मानि हातै दफानि बागै बिनि डेडिकेशन बिनि कमिटमेंट बिनि सैक्रिफाइस जों बनो पगै माया जदिबो जों बिनि IPF ति खायो जों TIPRA Motha खायो हायफानो जिनि आइडियोलॉजी जिनि नाखारमुं वो हातै दफानि बागै जों सामुं खालायलायो मुभमेंट खालायलायो बने बागै जों दिनै समस्त दिनै पलिटिकल प्रग्राम दिनै पार्टीनि प्रग्राम खिबै जों बबाय बनो पाइथाक नायदोंनाय हिनै दिनै फायका ब थैमाबाय दिनै खरकसा नक्षत्र जों गोमाखा बने बागै जों सारा त्रिपुरा दिनै खा दुखु नांजाक बहायनो दिनै दैलामरा पलिटिकल डिस्ट्रिक्ट ब जों खादुजाक बने बागै बिनि फला जेखाने फानो तंथं जों ईश्वर थानी प्रार्थना खायनाय जिनि दैलामरा पलिटिकल डिस्ट्रिक्ट हईते जिनि ब्लक रकने हईते जिनि TIPRA Motha YTF TWF बनि तरफ थेके जों बनो पाइथाक खुलुमुं दिनै याफारै ईश्वरनि थानी जों प्रार्थना खायनाय बिनि फला जेखाने फान तंथं बिनि फलानो ईश्वर गाहाम करखाय सरखौ बिनि याग्रा हखाय दनिथुं बिनि फुनुक लांमानि लामा हातै दफानि बागै सामुं थांनानै बिनि तांबाया बारनो जों तांलायनाय दिनै जों समाय ताङै दिनै नंखलायजाक बनि बागै बथैमानि बागै जों बेलायखिनो दुखु नांजाक तामनिखाय बहाय नेता बासाय फैनानै अनेक कथि Sar hasteni cabinet minister yakhaiba bortoman hapangni je IPF tini supremo borong manang mojang sarin si Debbarma je lagma solongmani jehetu nangbo bai srabui thongrang haparo yapiri barjak pufuru bo bisini simi sirimani yakhaiba bini kahamni bwthai tamtamo hastebo berai klangha sar जों तो 2009 नि सिमनो पृथक राज्यसिम 7,000 वर्ग किलोमीटर एडिसिनो दि पार्लियामेन्ट एसेम्बली सानामनानै जों बोबाय बेसार नांलाय फैजाक खालायलाय फैजाक सामुं गोबां मा खालायलांखा बिनि सामुं आबो साबैया बिनि सामुं सुदु म दफानि म हानि इंकसिमिया जोंनि जे समाज जोंनि ससाइटि आबोतिबो बिनि गोबां मा दं ब खरकसा अमायिक बरक जोंनि दफानि कैसा नक्षत्र पतन हिमानो दिनै आइबानो बरक तो म सोंचर सालसा जतन याकादनाय गैथाम खायना बासं दिनै बनो खाबाय खबायखायनो जों जतन पालखाय बनो गरम लुइ बिदाय मारनाय जा ओमफ्रायनो जों ओ जागा दिनै जतन कुथुमलायजा